नायदो लोगोफोर टेपादनदो जोंहा माबादो रिएक्सन पुरा सारप्राइज आरो ना लोगोफोर आं ब्लगावबो खोन्थायाखैमोन टेपादन फै दंखलाव थांसै नामा सिख्लानिख्रुइबो बाब बे खामानि मावनायाव बेनिखायनो सुन्दरिखौ मोनदों नङाबा बहा मोनगौमोन सुन्दरिखौ मा खुलिगासिनो दङ आङो नुदोंना मा जगार पाति लाबोदो मा टाइट खाफ्लांबाय नालाय आंबो दिरुंखौ बसरनो हाया ओरैनो बन नांगोन एसे जिजाय जाथोंबाय हास'जोबसिगोन आं येस दा गाइस नै नायनो हागोन नै मा लाबोदो लोगोफोर वाव लाइलननि ना प्लास्टिकनि आरोना गुनानिखौ लाबोगौमोन आङो ओमफ्राय मा जायो बे बुस्थुआ दै नांबाय थाबाथाय उनाव माने मामब्रे जालांजोबो ना ओमफ्राय मामब्रे जानानै हामा जायो आरो बेनिखायनो आं बेखौ लाना फैदो कि नार्सारियाव थांनायखौ ब्लग भिडिअ लादियासै लाना फैजोब्बाय नैखौबो बारा नङा 900 थांदो आरो नैयाव बान्दोल मोनसे लाना फैबाय ओमफ्राय नै फुलिखौ मोननै लाबोबाय ओमफ्राय नै माबा लाना फैबाय खानो थाखाय गुना बाखि ब्लग भिडिअखौ न'आवनो लाबाय आरो ना ओमफ्राय दा माथिं मा खालामगोन मा खालामा नायलांबाय थादो अब्लासो नोंथांमोना नुगोन पुरा रेडि बेखौ बाहाय गायजानाय बायदि मोनदों एसे गोजौ बिदिखौ बावनांगोन बेखौ स' गाइस दा नै पुरा बेखिनिखौ जास्ट नर्मेल खानानै लाग्रोबाय बेनिफ्राय बेखौ खामि होनानै गनखौ खासथाबनांगोन आरोना बरियानो गगामबाय थादों आंबो मिथिंगालनि एसे दंबावो एबार इ साइडथिं नैबेखिनिया इ साइडथिं जागोन आरोना ओरै गोलाव ओरै बाखि दा बेखिनिखौनो मावग्रोदोंमोन आरोना आं गगा मोनबाय थादों गाइस माने एकदम माथोआ एसे बाय बोरैबा जाना दङ गगा मोनबाय थादों बेखौ इथिंगालिनिफ्राय गोलाव होसिगोन आरोना इथिंगालि गोलाव जासिगोन बियो बिथिं थांबाय ओमफ्राय इथिंबो बरिया अके दा गाइस नै आं खाथियाव लांनि बिथिं जावना लाखादो खुन्थिखौ इ साइडनिया जाथ'वाखै इ साइडनिया कमप्लिट जाबाय नै इ साइडनिया जाबाय नै नायनो हागोन नोंथांमोना बरिया राउन्डनो बरियानो बाथौखौ राउन्ड होना होनोसै आरोना लोगोफोर जाहाथे बोरमा दाउ बाथौफोराव हाबनो हायि बायदि आरामनो होनानैसै खामि होआखै दै डाबल खामि होनांगोन सासिं होमबासो मोजां जागोन खुन्थायाव कालार फोननो हागोन आं इ कालारखौनो आग्लायखानाय दङ न'आव फोननाय बेखौ होसिगोन आं बाखि दा गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना स' गाइस दा बे साइडनि गायनाया कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा नैबे साइडथिं गालि नै बाबु खुन्थिदों आं हाखौ सिमा खामि खामि जावबाय थादो सिद्दा सिद्दानो मोनसे मोनसे हिसाबनि जावबाय थादो आरोना लोगोफोर मायाव मायाव होनांगौ मायाव मायाव मोननांगौ पुरा माने आङो जावगासिनो दङ आरोना लोगोफोर दा इथिंबो सिमा जाबाय एक्सट्रा इथिंगालिबो एक्सट्रा सिमा जाबाय इथिं होबानो बरा मिलायहैसिगोन आरोना बाखि दा टाइमा 12थासो जाबाय आरोना लोगोफोर 12ता 1तासो जाबाय बिदिनो ओमफ्राय ओंखामबो जायाखै संबाय थादों आंनो संदो ओंखाम मैगं आंनो गथाय संजोबगासिनो दोङो ओमफ्राय दा नै गेसाव जानना होदों आं इथिं खामानिया जाख'थ' गेसावबो ओंखाम संना होदो आरोना गुड मर्निं टेपादन चालदे गुड मर्निं सिखारबाय नामा लोगोफोर पुरा सारप्राइज आरोना लोगोफोर आं ब्लगावबो खोन्थायाखैमोन बेयाव जोंनिया रिसेन्टलि माने प्लेनिं जादो दा प्लेनिं जानानै जोंनिया जालथिया लगे लगे सफैबाय टेपादन फैदो टेपादन फै दंखलाव थांसै नामा टेपादनाबो बिराद उन्दुयोलै लोगोफोर मिथिबायना आयै मा एसे उन्दुयो जोंना टेपादना आयै हाबाब सारप्राइज जोंहा बाबादो सारप्राइज खालामना होबाय नय जोंहा बाबाया आसरित जाबाय नै लोगोफोर टेपादनखै नै मा सावरायदो नायदो नायदो लोगोफोर टेपादनदो जोंहा बाबादो रिएक्सन माने टेपादन फैनायखौ मिथियाखैमोन रिएक्सन मोनबाय आरो ना लोगोफोर नै जोंहा फादारदो टेपादन जोंनिया दिनै एलबाम दोङो आङो नोंथांमोननो खिथायाखैमोन दिनैसो खिथाबाय जोंनिया शुटिं दोङो दिनै माने एलबाम नै जोंहा फादारा नै जोंहा फादारदो मा रायलायदों माने जोंनिया प्लेनिंआ माने इमारजेन्सि जादों लोगोफोर नोंथांमोननो माने खिथास्लाबनोबो हादियासै
जिहेतु मानि थाखाय टेपादना इमारजेन्सि जोंहानि न'आव सफैखो आरो आं लाबोनायनि मानायनि पुरा माने टटेलि माने ब्लग भिडिअ गैखाया नालाय दा नैबे ब्लगावसो नोंथांमोना मिथिसिगोन टेपादना माबायदि जोंनाव सफैखो न'आवथ' हाबायावसो दङमोन दा ओमफ्राय हाबा बायनानै टेपादना न'आव थाङाखै नामा साननानै खिन्थु थांनानै फैबाय टेपादनि ब्लगावबो नोंथांमोना नुखाबाय जोंनिया दा जियानो जाया मानो जोंनिया मोनसे एलबाम दोङो जिथुबा डिसेम्बरनि थाखाय मोनसे एलबाम बनायनो थांनायदो जोङो ओरैबायदि मोजां जागोन जे एलबामा माने जोंनिया ब्र सासेनि जिथुबा बरमानि आरोना ब्रआ नोंथांमोना नुगोन आं भिडिअ आपडेट होबाय थागोन खाना जानाय पिकनिक जानाय रंजानाय मोसानाय मोनसे एलबाम कभार भिडिअ नङा आरो अफिसियेल जागोन इयो पुरा बेनि थाखायनो टेपादनाबो सफायखानानै दोङो पुरा रेडि जानानै दासो सिखारदो बेस्राया एकदम रुबुसि मोनदो मोखां सुनानै बाय फ्रेस जाथों आंथ' टेपादन उथिनानै खांसि बाथि सुबाय दै सगारबाय न' सिथ्ला सिबबाय बेनिफ्राय दा ओंखाम संगासिनो दोङो आङो ओमफ्राय ओंखामजों आरो दा दालिबो संगासिनो दोङो मिथिबाय सुन्दरिखौ ओरैनो मोनाखै सिख्लानिख्रुइबो बाब बे खामानि मावनायाव बेनिखायनो सुन्दरिखौ मोनदों नङाबा बहा मोनगौमोन सुन्दरिखौ जाया लोगोफोर जोंना मोजां मोजां दालि होखायोलै टेपादना दा जियानो जाया मानो गाइस माने खांसे बायदि सुनायफोरखौ आं ब्लग भिडिअ लायाखै आरो ना लोगोफोर जेखुनु सुनायालाय सुदो ओमफ्राय दा नै मैगं संगासिनो दोङो ओमफ्राय नैथिंगालि आं न'मा नोंथांमोन एसे देखायनि आरो ना लोगोफोर नै न'मा न'आव फैबाय आङो इथिंगालि नै पुरा संगासिनो दोङो आरो ना लोगोफोरनो एकदम हावा खारगासिनो दोङो एकदम जानानै हिट नांगोन टेस्टिनो दालिबाबो बाय फानलुफोरखौ देस्रोमना होनांगौ माने हिट जायो आङो खामानिखौ मिया इखिनिखौ मावनानै इखिनिखौनो कमप्लिट खालामनानै आङो दोनथ'दो लोगोफोर बाथौनि जिथुबा बेरा होनायखौ इनिफ्राय दिनै जाबाय आरो नेक्स्ट डे माने एकदम इमारजेन्सि माने खामानि जाना होदो इनि थाखायनो माने गारनानै थांनो गोनां जादों आरो ना लोगोफोर इनिफ्राय बाखि दा जियानो जाया मानो इथिंगालिनियाव बेरा होनो लागा दोङो बेराखौथ' होआ बियो आथा आग्लायनाय दंखायो नालाय ओमफ्राय बेखौनो मा खालामगोन आङो दरजा बनायनानै आरामसे बख'नो हानाय एसे खालामना होसिगोन आरोना दा जियानो जाया मानो लोगोफोर जोंना मेन बुस्थुआ बेनो नालाय एसे साब सिखोन समायना लाखिनांगौ जोंना बाथौखौ बेनिखायनो एसे साफा खालामनांगौ आरोना दैलिक लोगोफोर बाखि इखौ होनायनि जाहोनानो जाहैबाय बेकग्राउन्डआव आंहा जुदि बिबार गायबाबो इबारनिफ्राय बिबारखौ बोरमा दाउ जेबो हाबनो हाला बिदि जासिगोन ओमफ्राय गायाव आङो इथाखौ एसे होसिगोन आरोना एसे गोजौ थिखांना होदों जाहाथे गाज्रि जाया ओमफ्राय खामिबो होनो लागा दङ जरा खामि दा टाइमा मिलायस्लाबनो हानाय नंला आरोना लोगोफोर मानो लोगोफोर अब्लाबो ब्लग भिडिअखौ आङो लानानै दोनबाय ओमफ्राय ब्लग भिडिअखौथ' दिनैनो आं हगारगोन इखौ इनिफ्राय दा बरमानिफ्राय जोंनिया ब्रह्मना फैगासिनो दङ जिथुबा ग्रासलेण्ड बगामाथि ओमफ्राय आइलेण्ड इ साइडथिंनो माने भिडिअखौ लासिगोन आरोना लोगोफोर दा मियाबो बिनि थाखायनो उखा मुखा माने न'नि खामानिफोरखौ गारनानै थांनो गोनां जादों बेनिफ्राय आरो दिनैबो नैबे खामानिया आंनिया थालांलायसिगोन ओमफ्राय सबनियाफोरसो आरो मावलायनांसिगोन आरोना लोगोफोर खामानिखौ दा जियानो जाया मानो लोगोफोर एलबामाव आंबो थागोन जोंना इथिंगालि टेपादनाबो थागोन बेनिफ्राय आरो सानैसो लोगोफोराबो थागोन पिकनिक जाना रोजाबनाय गान मोसानाय आरामसे माने अफिसियेल रोजाबखानाय ब्र'नि गान आं दायो जुदि दिनै आङो ब्लग खालामबाथाय नोंथांमोना आरामसे फोरमायलांगोन जिहेतु जों माबायदि एलबाम लागोन ओमफ्राय आरो सोर साबेसे गासैबो भिडिअखौ नोंथांमोना नुजोबगोन खिन्थु दिनैनि ब्लगाव नोंथांमोना बारा नुनाय नङा मानोना बुङोबा नैबे ब्लगा एसे गोलावद्राय जाबा नोंथांमोना नायनानै एसे बरिं नांगोन बेनिखायनो आङो मियानि दिनै बे प्लास खालामनानै बे ब्लगखौ माने जरायनानै हगारसिगोन आरोना लोगोफोर जियानो जाया मानो लोगोफोर नोंथांमोना गासिबो मोजां कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय बास बेनोसै